दिनैनि ब्लगा भिडिअआ एसे बेलेग धरनार बेसेबांबा गोबावनि उनावसो सोमदोन बरगयारि फंबायखौ लोगो मोनदों। गोबाव जाबाय मा? गोबाव जाबायलै। सानथामसो लोगो मोनालां गोबाव मोनखायो। ओइ बोसोरथाम बायदि रा। बोसोरथाम बायदि मोनखायो बिदि। ओमफ्राय दा जों मोनसे हटेलाव फिसा हटेलाव बे सोमदोन बरगयारिनि बिनिनो मोनसे माबा दङ भिडिअ दङ। आं रोङा नालाय ब्लग खालामनो मेन चेनेलावनो हगारनाय जागोन दे बेखौ। मोनसे हटेलनि ना हटेलनि आरो हटेलनि नामा मा नामथाय बेखौ थांनानैसो दा खोन्थाहैनोसै मा मा मोनजायो मा मा आइटेम। ओमफ्राय जाखांनायनि उनावसो गारि सिङावसो आङो बेखौ थावदों थावाखै बेखौ दाहायसो खोन्थासिगोन। थ' बिदिब्ला सुरु होजायो। जाहैबाय बुदां हटेल सापागुरि खाथियाव दङ जाहैबाय नैबे इउनिभार्सेल ओमफ्राय बुदां हटेल बे हटेलखौ मोनगोन नैबे एडभान्स दै। ओमफ्राय ओरै सापागुरि दङ हाइवे रड बे ब्रिजआ। ओमफ्राय ओरैहाय थांबाय बङाइगाव चला गैया नायग्रोनोसै एसे मा मा संखो माइलाय आलु ओमफ्राय बेलाय अमा गोरान ओमफ्राय मा अनलि अमाल'। आच्छा मस्ला मस्लिफ्रा बेसे गोबाव जाखो नोंसोर मावनाया बावहाय? अक्ट'बर 22 तारिखनिफ्राय। नोंहालाय? एखे। ओमफ्राय गामिया? आच्छा नोंबो बिथिनिनिखा? औ आच्छा होमबाथ' संनाय खावनायफ्रा सलिड जागोन आरोखि जायगानि नालाय। खिन्थु थायो फिसिया थायो थाइगिरजों नाजों संनानै बे आइटेमासो रेडि जाबाय। सानफ्रामबो मोनो? औ एभेलेबेल मोनो। दा अमाया मा देसि ना मा लकेल? अमाया लकेल बेनो सापागुरिनि माने लकेल अमा आरो। बरिया बरिया। नायनानै लाग्रोनोसै मा मा आइटेम दं। अमा दं अमा ग्रेभि आरो लोगोसे बे जाहैबाय मामोनथाय बोरमा बेदर नैबे आरो ना गोरान एवनाय एम्फौ ओमफ्राय खाथियाव थायो जाहैबाय हांसोजों खुमब्रा आरो दंबावोसो बेफोरबायदि साम'जों सबाय सालाद बेफोरबायदि गुबुन गुबुन आइटेम मोनजागोन आरोखि। गासैबो नैबे अमाखौ आं साबसिन मोनदों बेखौ दासिम जानाय जागोन। बुदां नामखौ मानो थाखाय दोनना? बर'नि बुदां होनोबाथ' जानानै जोंना दुगांगां जालायनाय एसे मोजाङै जानानै ओमफ्राय बेनि उनाव जोंना आबैया बाबानि नामखौ बुदां दोनदोंमोन बेखायनो आं दोननाय जाबाय बुदां। लोगोसे आरो दंफैयो कास्टमारफोर माने बिसोरो बुदां हटेलाव जानानै बुदां दसे जानानै थांसिगोन जाहैबाय। हटेलनि नामखौ नों माबायदि मोनदों? हटेलनि नामा इउनिक ओमफ्राय बिदिनो जानांगौ सब जिनिसानो इउनिक। जेखौ होनदों बुदां माने नों बे बुदां हटेलाव हाबबायना उदैया बुदां जानानै थांखानांगौ आरो। बे माने बिसोरनि मोनसे मा होनो सिमां कास्टमारफोरखौ सेटिसफाइ खालामनायनि कास्टमारफोरखौ गोजोन खुसि खालामनायनि माने थांखिया बेबायदि आरो बिथांमोना। जानायफ्राबोथ' एसे मोजां जागोन। जानायाथ' मोजां जाखागोन बर'फोरनि आरो जोंनि बर' आइजोफोरनो संनाय आरो लकेल जायगानि जोंनि साहानि लकेल संनाय स्टाइल बेबायदि दा जानायथ'वाखै जानायला मिथिसिनगोन बांसिन। ओंखायनो ओरैहाय साहानि मानसिफोरा बुदाङाव जानानै बुदां ओंखारलांनो हागोन आरो बेबायदि। आच्छा बयनिख्रुइबो रासिन नैबे मोनसे अनला ओंख्रि ओमफ्राय नारजि सबाय दालि बेफोर बे साइडजों थाजोबगोन गासैबो। एसे गुबुननि टाइपनि जाहैबाय नालाय बोरमा हांसोजों खुमब्रा माबा एम्फौ अमा ना गोरान एवनाय ड्राय नैबे मोनसे आरोबाव। ओमफ्रायथ' आरोबाव नै फिसा फिसौ सालाक थालाक माबा माबि ओरैनो ना आरो सफैबावबाय नाया। दोननांगौआ माथो जायगा थोलायाखै माथो सोमदोन? जायगानो थोआखै। औ जायगानो थोलायासै नै। थाइगिरजों नाजों बे थाइगिर आरो ना जाफबबाय एबाराव जानांगौआ। जाग्रोनोसै जेखियानो जाया माने बुदां हटेलाव जाफैदो बुदां जानानै थांनायसै जोंबो। बुदां हटेल ओंखारबाय दा बबे खन्द ओमफ्राय सापागुरि नै बिटिएडि आसाम। सोरनोबा कन्टेक्ट खालामनानै जुदि
बिहुरनो गोसोब्ला बे फन नाम्बार दङ बे फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै बिहुरनो हागोन हम डिलिभारि जायो दा हम डिलिभारिबो जायो जाहैबाय बुदां हटेलनिफ्राय ओमफ्राय डाइरेक्ट लकेसना जाहैबाय बै आं दहायबो फार्स्टआवनो खोन्थाखाबाय बै ब्रिजआ हाइवे रड बे सापागुरि ओमफ्राय बै खाथियाव हिमालय ओमफ्राय रासिन थाबनो मोनथिगोन होनना बुङोब्ला नैबे इउनिभार्सेल मल इउनिभार्सेल एटाच बे बुदां हटेला ओमफ्राय बे बुदां हटेलाव जानानै जोंबो एसे बुदां जाजोब्बाय जोंबो जानाया एसे बारा जादों अमानि अमा हांसो दाउ गासिबो पारफेक्ट सुपार माने मस्ला मस्लि खम आंनि लुबैनाय बायदि जादों थ' ओमफ्राय नैबे हटेलाव बुदां हटेलाव ना खमावनो मोनजागोन आरोखि होनना बुङो बुदां हटेलाव मस्ला मस्लि गासिबो खम बङाइगावआव जुदि फैयोब्ला बुदां हटेलाव टेस्ट खालामफै जोंबो टेस्ट खालामबाय जाखांबाय थ' बारा गोलाव खालामला जाखांनायनि उनाव जों मोजां मोनदों नालाय ओंखायनो आरोखि थ' बयबो जाफैबानो जाबाय ओरैहाय संग्राफोराबो बागमारा साइडनिसोखा लकेल गुबुन हारसा थारसा रावबो गैया बर'फोर गोजा संग्रा खावग्राफ्राबो ओंखायनो बर'नि संनाय खावनायफ्रा एसेब्लाबो मोजां जासिनो आरोखि गुबुना जागता बुदां हटेलाव जों बुदां जानानै फैबाय नामा बेसे बुरजा जाखो दा नोंलाय बुदां जाखोबारा उदैया स्पेशल हिसाबै माखौ रासिन साबसिन मोनदों नों आंना थाइगिरजों नाजों थाइगिरजों बेखौ मिस दा खालाम लोगोफोर बे बुदां हटेलाव जाफैयोला बेखौ लाफायाला उदैया बुदां जायाबो जानो हागौ नाजों थाइगिरजों नाजों एखेबारे साबसिन जादों आरोखि औ बिराद मोजां मोनदों आरो ओमफ्राय रासिन गोथावसिन खलथब मा खलथब दा खलथब गिब दा खलथब नैबेखौ खलथब होनदों नैबे बे आरोखि दा बेनोल' बाथ्राया बुदां हटेलाव बुदां जाबोबाय जों सानैबो सोमदोनजों आंजों ओमफ्राय बिना फनाबो नै बुदांनो फन फैबाय थागासिनो दं ओमफ्राय थाइगिरजों ना गोथाव जादों ओमफ्राय आंनि स्पेशल मोननै बुस्थुखौ साबसिन मोनदों थाइगिर ना ओमफ्राय लोगोसे एम्फौ ओमफ्राय बाद बाखिथ' आंथ' बारा जाखाया बोरमाखौबो बारा जाया न'आव ओमफ्राय र' फन फैगासिनो थान्दा जादों जायाखैब्रा नोंलाय भेरि थान्दा थ' बेवहायनो जोङो मा होननांगौ दोनथ'नाय जाबाय yes